हेलो रायजोफोर मादैया नै गिबियावनो अननाय सिबिनायखौ जासिहरग्रोलायबाय दे सनाफोर आसा खालामो दिनैनि दिनावबो नोंसोर बयबो मोजाङै दं होननानै मादैयाबो दासान्दि एसे मोजां दं खुसिथार फुजानि दिनखाय नै जोंहा बिमा सरस्वतीनि 160 नं बाथाबारि एलपि स्कुलाव आवाथि सावनो थांनोसै फुजा होनो सरस्वती बिमानि नामाव आंनि फिसाजोमोनहाथ' स्कुलाव होआना बिसिना मिसनसो नायलांबाय थादो मादैनि भिडिअखौ जायफोर चेनेलाव गोदानफोर हाबबाय बायदोंबा अननानै साबस्क्राइबखौ खालामहरलायलायदो मादैमोनहा नै थांनो नागिरबाय जोंना थिसायाबो गावनि स्कुलाव सावहैयासै बिद्याबिलियाव बाहायसो थांनो नागिरबाय सावखो ना माखो दा थांगासिनो मादैमोनहा नै दासो न'आव फुजा फाथन होनानै जोङो थांनो नागिरबाय जोंहाथ' मैयानो सावखाबाय रायजोफोर आं दिनैनो आपल'ड खालामनानैबो होबाय भिडिअखौ थाबायबाय नै लामा त्रिसानि बिफायाबो नै फन हरगासिनो दङ बाबा फन हरदों थाबायबाय गामि जोंना त्रिसायानि बिबार गावदांदां जि समायखायो आंनि बिमायंखौ बियायं सनाखौ गुमागयंखौ नायनाय फैजेनबाय नै रायजोफोर जोङो स्कुलाव नैबेलाय स्कुला बेनो 1934आवनो गायसननाय दे रायजोफोर स्कुला 34आवनो गायसननाय हाबजेनलांनोसै मादैया सिङाव सावबाय दे रायजोफोर आवाथिखौ लागायबाय दे रायजोफोर जैग'खौ बयबो गामिनि खौसे जौसे जानानै होदों फुजाखौ बायद'खौ सिखेमसैसोना स्कुलनि फोरोंगिरि बायद'आ बेनो रायजोफोर आं नोंसोरनो बायद'खौ देखायहरनाय जाबाय बायद'आ सासे दंबावो दे बियो फरायसालिनि बायद'आनो बिहा हुम जैग'आव गथ'फोरखौ सावथुनसै होननानै बायहेरायाव थाबाय बेखौ उनाव देखायसिगोन आङो नैबे आंनि बिबोनां ओंखायनो आं जंखायदों आंनि फंबायनि हिनजाव फिहु बा लेहेंगा गानलायलायदोंना रायफोरगिरि मुनियाबो गामिनिनो बेहा फोरोंगिरिखामोन क'क्राझार गार्लस हाई सेकेन्डारिनि दा रिटायार जाबाय रायजोफोर ओरै बिजाब बावजोब्बाय ओरै फैदो मा ओरै जिरायदो दे आफाफोर नोंसिनि उन्दैयाव उन्दै फरायसुला फरायसुलि दङ अगियान जाफ्रा नोंसोरखौ सिबिनो रायजोफोर नै बिसोरो गामिनि गाहायफोर लाब्रा संबाय नै रायजोफोर आलु एवग्रोबाय ना आलु कफि गासिखौबो एवखावथार दे हा ओरै नायनोसै मा मावदों मावगिरिफ्रा मा मावगासिनो दं ए फुरि ना ओं दे साखाफारा नै बाथाबारिनि मावग्रा दांग्राफ्रा नाहरदो रायजोफोर रावबो मावनो बाया अलखायलाय मानोथो बिदि जाखो अलखाया लाजि गुसु नामा अलखाया नुबाय बयबो रायजोफोर जमा जमि बयबो मावथिथार फुरि लाब्रा फुला नै रायजोफोर नायदो एवनाया
गाइखेर होसावबाय नै रायजोफोर होंगो दोंगो खोथा होबाय रायजोफोर बेनो फोरोंगिरि सासेया स्कुलनिया दे सासे लाइनाव था खुलुमदो ब्रा खुलुमदो गथ'फोर नालाय होंगो दोंगो बोरो रोदोम फुदुम भुपेन मामोनलाय बिजु जौगा नैबेलाय सोर बे माबा ए बेनथम जयन्त न' खाथिनि मानसिखौनो ओरै नायासै सिनायबावबाय आङो गामिनि सेंग्रा गथ'फोर दे बिसोरो गावबा गाव कलेजाव थांबावासै ना बिसोरो अबाहा बोरो नायद' दे नै पाइलटआ जोंना बोरो नै उखिल बाबु उखिल मावो दे रायजोफोर बियो एसे सावाना बोरो माबायालाय मुनि नालाय बयबो रेकर्ड थानांगौ ना लाइभआव देनां जोब्बाय एबा जोबनायनि बिदायनि जै होबाय रायजोफोर खुलुमसावजोब्बाय रायजोफोर फुजाया जोब्बाय दाना जानाय लोंनायनि लाहार फाहार जानोसै हाब दोननायाव दाना रायफोरगिरि मुनिया नै दै सान्थि सारनानै होबाय जानो थाखाय प्रसादबो बानायदों रायजोफोर दाना नै फुरि जानायनि लाहार फाहार जालायबाय रानबाय नै गोथाव जाथारदों नामा आदा गोथाव जादों आयु आसारबो दंलायलायो ना जादो दे आसार जादो आयु गोथाव जादों क्रिसिया जोंनि जायाखै त्रिसायालाय गोथाव मोनदोंना मोनाखै लाब्रा जाया जोंना त्रिसाया बा जोंना राजकुमारिया रायजोफोर नै मादैमोनहा जाबाय दहाय जाखांनायखौ लाबाय नायलांबाय थादो पुरि जाबाय मादैमोनहा गोथाव लाब्रासो लाबोनो आंनो खोनाबाय बायद' सानैया नैबेसिनो रायजोफोर बिसोरबो जाबाय बायद'मोनहाबो रायजोफोर नै बे स्कुलनि फोरोंगिरिया जाबाय नैबे बायद' सानैया जेनेबा आंनिफ्राय दुइसिनबाबो फोरोंगिरि हिसाबै बायद' होनबाय आङो बिसोरनो नै स्कुलनि एवार्ड मोनदों दे रायजोफोर SMC निफ्राय जेनेबा स्कुला क्लिन साफा गासिबो जानाय लोंनाय थानाय गासिबो मोजांनि थाखाय क्लास्टार मोनसेयाव मोनसे एवार्ड मोनो दे रायजोफोर
160 नं बाथाबारि एलपि स्कुला हो क'क्राझारनि नायलांबाय थादो रायजोफोर SMC वार्डसो मोनदों बिसोरो SMC निफ्राय मोनाखै आंनि बुंनाया एसे मिस्टेक जादों रायजोफोर बरिया इंलिश मिडियाम फरायनाय नालाय बरिया जोंना मालाय मेम सानैयानो बुहुद मोजां दासान्दि फोरोंनाय लिरनाय गथ' गथायफ्राबो मोजां सोलिगासिनो दङ बे स्कुलावहाय हा बे स्कुलावहाय एडमिशन लाफैनो बयखौबो खावलायनाय थाबाय औ सोरबाफोर खाथि खालायाव स्कुलाव हगारनांगौ दंबा बायद'आ हगारफैनो थाखाय रिकुवेस्ट खालामदों रायजोफोर जोंनि बे आदाबारि बाथाबारि गामियाव दङब्ला फरायनांगौ देखाबावबाय आं रायजोफोर नै रायजोफोर नै दाना थांनोसै जोङो आवाथियाबो सावखांबाय ओंखारनोसै ओंखारजोब्बायनो बयबो थांजोब्बाय गार्जेनाबो नै हामादे आजामोन ओमफ्रायनो हामादे रागा जोङो थांनोसै जोङो नुबाय रायजोफोर जासे जानानै माबायदि लानानै फैबावबाय बिसोरो न'आवबो जाहैलायनो मोनदों जोंहा देग्लायनि सरस्वती फुजाया रायजोफोर मादैनि भिडिअ'आबो एसेनोसै आं भिडिअ'खौबो एसेयावनो फोजोबनाय जाबाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन बाय बाय रायजोफोर